आथिखालाव बर' माहारिनि बे मोनसे अलखद सम आरो बे अलखद समाव दुलाराय बर' माहारियानो खौसेयै गसंथानायनि बा स्टेन्ड खालामनायनि मोनसे राइट टाइम होननानै आं बुंनो सानो। गाहायै जोंनि गेजेराव जिखि फारागथि थालाया मानो जों जेरावखि थाया मानो बिटिआरनि 6 सिडिउलानो जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलानो जा कार्बि आंलंआनो जा आसाम नाङै आरो भारत नाङै बर'आ जेरावखि थाया मानो ट्राइबेल हिसाबै दिनैनि बे मोनसे अलखदनि समाव जोङो बयबो अपिनियन आरो बयबो गावबा गावनि माने लेभेलाव आफाद हिसाबै गौथुम हिसाबै हानजा हिसाबै जोङो बयबो स्टेन्ड लालायनांगौ। कारन गोलाव समनि जि मोनसे दाबि दङमोन मोनद' हारिखौ सिडिउलिं खालामनाय बा सिडिउल ट्राइब एसटि खालामनायनि बे दाबिखौ फैयै फैयै आसाम सरकारा मोनसे अथेन्टिक आरो क्रेडिबल बिथांमोना दिनै आसाम बिधान सभानि गेजेरजों भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि दैथायहरनायनि थाखाय ग्रुप अफ मिनिस्टारा दिनै आसाम बिधान सभायाव बे मोनद' हारिनि सिडिउलिंनि जि रिकमेन्डेशन बे रिकमेन्डेशनाव जिखि थाया मानो जायखिजाया बे रिकमेन्डेशनखौ आसाम बिधान सभायाव दिनै प्लेस खालामगोन आरो बेखौ भारत सरकारनो रिकमेन्डेशन हिसाबै कार्यकरि खालामनांगौनि थाखाय एक्सपेडाइट खालामनांगौनि थाखाय दैथायहरनायनि थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम गासै 26टा जनगोष्ठीय जनजातीय आफादफोरा मोन 14टा जि ट्राइबेलनि कमिउनिटिसफोर दङ बिनि जि आफादफोरा खौसे जथायै लोगो नांनानै जोङो गोलाव समनिफ्रायनो जोङो बिनि मोनद' हारिखौ जायफोरा पपुलास जायफोरा गासैबो बिथिंजों जौगासारनाय बे हारिनो एसटि होनायनि बेलायाव जोङो गोख्रोङै जोङो हेंथा होबोदों जों अपोज खालामबोदों। होमब्लाबो थांनाय समाव कंग्रेस सरकारनि समाव इउपिएनि समाव विदाउट एफेक्टिं द एक्जिस्टिं ट्राइबेल्स अफ आसाम बे मोनसे सेन्टेन्सखौ सोनानै बिथांमोना मोनसे रिजोल्यूशन ड्र खालामदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै 2018 आरो 2019 बे समाव जों नुबाय जे आसामाव ग्रुप अफ मिनिस्टार बानायनाय जादों। 2019 आव नैबे जुदि कागजखौ नायोब्ला जे भारत सरकारनि नेशनल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइब्स 2019 नि 7 एक 2019 बिथांमोना 110 मोनसे नेशनल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइबनि मोनसे मिटिं रिजोल्यूशनाव मोनद' हारिया जायखौ जों बयबो बुङो बयबो मिथियो जे बिथांमोना क्राइटेरिया गैया बिथांमोना लुकुर कमिटिनि जि मोनबा क्राइटेरिया बेखौ मिट खालामा जे जनजाति जानो थाखाय ट्राइबेल जानो थाखाय जि मोनसे क्राइटेरिया नांगौ बेखौ मिट खालामा। थेवबो राजनीतिक स्वार्थआव बै समाव आसामाव जिहेतु CAA सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट कानि मुभमेन्ट जादोंमोन बे राजनीतिक स्वार्थखौ ओभारकाम खालामनो थाखाय आरो बे सोमावसारनायखौ माने डेमेज खालामनो थाखाय मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय बै समाव जदियो बिनि चेयारपार्सना नन्द कुमार साहायमोन नन्द कुमार साय नाथाय चेयारपार्सननि एबसेन्सआव राजनैतिक कारनाव बिथांमोना हरिकृष्ण दामर मेम्बार आरो माया सिन्ताम इबनाथ मेम्बार आरो भाइस चेयारमेन अनुसाया विकी बिथांमोननि साथाम कमिटिनि मेम्बारनि माने सिगनेचाराव बिथांमोना बे लुकुर कमिटिनि क्राइटेरिया गैयैयावबो बिथांमोना क्राइटेरिया दङ क्राइटेरिया मिट खालायो होननानै रिकमेन्डेशन खालामनानै आरजिआइ आरो आरजिआइनिफ्राय 2019 आव राज्य सभायाव मोनद' हारिखौ एसटि खालामनायनि थाखाय टेबोला बिलनि टेबोला बेयाव प्लेस जानानै दङ बे दिनैबो थैयाखै राज्य सभायाव जाय बिला फैयो सरकारा जोब्बाबो राज्य सभाया थैया कारन बे मोनसे कन्टिनिउस प्रसेस लकसभाया जोब्बा मोनसे टार्माव बिनि रिजोल्यूशना माने ड्रप जायो किन्तु राज्य सभायाव बे ड्रप जाया। दिनै जों नुबाय जे खोब दुखुयै आङो बुंदों थांनाय सप्ता खनसे बे जि थासारि बे थासारिखौ लानानै उन्दुनायनि बा जानायनि कुनु बेबायदि परिबेस गैया जेब्लानो सिरि मोनो जेब्लानो माने नोङो बे खोथाखौ माने मोखाङाव फैयो
मोनसे गिखांनाय जे जोंनि अस्तित्वनि बाथ्राया मा जागोन जोंनि थामोनथानि रैखाथिनि बाथ्राया मा जागोन जे 1987 आव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन नेतृत्व होदोंमोन आरो बे स्टेटहुडनि डिमान्डनि आधारावनो दिनै 93 आव बीएससी एकर्ड जादोंमोन 1996 आव एबसुनि मुभमेन्ट जाफिनदों बीएलटीनि आर्म्स स्ट्रागल जादों आरो 2003 आव एकर्ड जादों बयबो रायजो राजानि एबसुनि समर्थनाव बीएलटीआ साइन खालामदों आरो 6 शेड्यूलनि मोनसे आधार भारत संविधाननि 6 शेड्यूलनि मोनसे एरेन्जमेन्टखौ जों मोननो हादों जे बर'फोरा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दङब्लाबो माने मोनसे बेंखनथायाव जोङो कनसेन्ट्रेट खालामनानै जोंनि बिटिखौ मजबुत खालामनानै आद्रा थानाय गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनि अस्तित्वनि रैखाथिनि थाखाय हाबा मावनांगौ बेखायनो 6 शेड्यूल बीटीसीआ क्रिएशन जादोंमोन आरो बे क्रिएशन जानायनि उनाव आरोबाव एनडीबीए जेहेतु आर्म स्ट्रागल खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आन्दोलन खालामनानै बे 6 शेड्यूलखौ स्ट्रेंथेन खालामबावनो हायो नामा आरो आल्टिमेटलि आलादा रायजोखौ जोङो लाबोनो हायो नामा बिनि सोमावसारनाया जाबावदों जानायनि उनाव 2020 सनाव 6 शेड्यूलखौ मोर अटोनमी मोर स्ट्रेंथेन आरो मोर फाइनेंशियल अटोनमी मोननायनि अधिकारनि बाथ्राखौ लानानैनो बेयाव सुक्ति खालामनाय जादों दा मोनथाम सुक्तियाव जोंनि अस्तित्व जोंनि बे मोनथाम सुक्ति जाजासिम प्राय 5000 नि बारा जोंनि माने जोंनि फंबाय बिनानाव आदा बाजै जोंनि आइ आफा जोंनि जायफोर बिग्रायारि रिभलिउसनारिस बिथांमोना दिनै शहीद जालांबाय आरो शहीद जानायनि बिनिमयाव दिनै जोङो आलादा रायजोनि लामा हान्थिनानैनो दिनै जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय मोनथाम एकर्डनि मोनसे बिथा हिसाबै जोङो बीटीआर 6 शेड्यूल बीटीसी 6 शेड्यूल काउन्सिल बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो आद्रा थानाय कार्बि आंलंनि एसटी हिलनि इस्युखौ रिजल्भ खालामनांगौ दङ बेबायदि मोनसे थासारियाव आन्दोलन जोबनानै दिनै बर' हारिया गावखौ दानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बर' हारिया गावनि अस्तित्व रैखा खालामनानै जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि हा हु गासैखौ रक्षणाबेक्षण होनानै लामा हान्थिलांनायनि खामानिखौ मावगासिनो दङ दिनै आन्दोलननि 40-45 बोसोराव जोंनि फंबाय बिनानाव जोंनि आदा बाजै जोंनि बिब' बिनानाव बिथांमोना मोजाङै लेखा फरायनो मोनदिया मोजाङै साख्रि बाख्रियाव इन्टारभिउ होनो मोनदिया गोबां कारनाव बिथांमोना बन्चित जाबाय आरो जोंनि हारिया टटेलि स्मेश आरो डेमेज जादोंमोन जातिनि अस्तित्व रैखानि बे आन्दोलनाव लामा हान्थिनानै किन्तु जातिया बे आन्दोलनजों जोङो जोंनि अधिकारखौ जों मोननोबो हादों आरो बे जोंनि मोनसे साक्सेस आरो बे मोनसे देरहासारनाय दा 1950 जि दा कन्स्टिट्यूशन शेड्यूल ट्राइब्स अर्डार 1950 दङ बेयाव आसामाव 9टा कमिउनिटिनो एसटी नि माने होनाय जादोंमोन बा एसटी बिथांमोनखौ बे जे स्टेटासखौ बिथांमोननो अधिकारखौ होनाय जादोंमोन नाथाय 2003 सनाव दा कन्स्टिट्यूशन शेड्यूल ट्राइब अर्डार 2003 आव फिन आरोबाव मोनबा कमिउनिटिनो एसटी माने होनाय जादों आरो बे गासै जे 14टा कमिउनिटि आथिखालाव दंखायो बिथांमोननि जिखिनि कैरेक्टारिस्टिक्स बिथांमोननि जे माने ट्रेडिशन्स कास्टम्स बिथांमोननि हारिनि जिखिनि कालचार्स गासैखौबो भित्तिजों नायोब्ला बे कमिउनिटि हिसाबै बिथांमोना बिराद लार्जार नङा जों जा एक्जिस्टिं जिखिनि 14टा ट्राइब्स दङ आरो बिथांमोननि बा जोंनि जिखिनि गेजेराव मोनसे माने कोरिलेशन कोहेसिवनेस आन्डारस्टेन्डिंआ दिनै क्लियार जे जोङो एसटी हिसाबै जोङो गावखौनो सार्भाइभ खालामनांगौ किन्तु दिनै जायफोरा पपुलेशन नाम्बाराव लार्जार जायफोरा एडभान्स आरो 2 कोटि मानसिखौ दिनै मोनसे पपुलेशन पेटार्नाव लाबोनानै गोदानै एसटी थिसननो नागिरदों आङो माने दिनैनि बे सानाव दिनै जोङो नभेम्बरनि 10 तारिखआव सनापुराव 1 लाख सिसिट'आनि गेदारिंनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ जों वार्निं होदों जे कुनु कारनाव एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बिनिमय कुनु कारनाव जोङो बेखौ माने सह्य खालामनाय नङा आरो बेखौ जों मानिनानै लानो हानाय नङा मानिनाय नङा बे खोथाखौ जोङो दाबिनानै जों अपोज खालामदों आरो थांनाय 27 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफाद ट्राइबेल आफादफोरखौ लानानै जोङो प्रतिबाद खालामदों प्रटेस्ट खालामदों आन्दोलनखौ जों खेबनैल' खालामदों किन्तु बिथांमोना हाजार हाजार आन्दोलन खालामबाय जायफोरा एसटी बिग्रा बेखायनो आङो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दोलना जागायदोंसो आरो आन्दोलन जाबावगोन बे खोथाखौ स्पष्ट बुंदों दा बेखायनो दिनै जि रिकमेन्डेशना फैगोन आरो दाखालि बावै 26 तारिखआव जि रिकमेन्डेशनखौ आसाम केबिनेटआव लाबोबाय बे केबिनेटआव जोङो जि खोथाफोरखौ मिथिबाय जे मोनथाम कमिउनिटिनो
माने आहम आरो सुटिया टी ट्राइब आदिवासीनो जोंनि माने जिखिनि तथ्य मतेबा बा मीडियानि तथ्य मतेबा बिथांमोनखौ एसटी शेड्यूल ट्राइब भेलि माने नाम होनानै शेड्यूलिंग खालामनायनि थाखाय रिकमेंडेशन बेयाव हरदों आरो मरान मटक आनडिवाइडेड गवालपारानि कच राजबंशी बिथांमोनखौ एसटी प्लेन खालामनायनि थाखाय रिकमेंडेशन बेयाव लिरनाय दङ बा बे प्रस्ताबा बेबायदि जादों होननानै जोङो मिथिदों आरो बे खोथाखौ मिथिनानै जोङो गोबां लेभेलाव दुलाराय बर' फरायसा आफाद सिसिटुआया जोङो नक खालामदों जोङो बयखौबो आपिल खालामदों बयखौबो रिक्वेस्ट खालामदों ट्राइबेल एमएलएस मन्त्रि आरो स्पिकार डेपुटि स्पिकार बिथांमोनखौबो जोङो बेलेग बेलेग एंगेलनि लोगोजों खावलायदों आरो बे बेलायाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांजोंबो रायलायदों बारग' बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजोंबो रायलायनाय जादों आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजनि मेटारखौ लानानै जेला आङो रबिराम नार्जारी आथिखालनि एमएलए आरो एडुकेशन डिपार्टमेन्टनि दानि बिटिसिनि इएम बिथांजों जेला रायलायो बिथांजों रायलायनायावबो नैबे एसटी मेटारखौ रायलायनाय जादों लोगोसेनो विधान सभानि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारी बिथांजोंबो रायलायनाय जादों जे जोङो बबेबा नङा बबेबा एंगेलाव जिखि प्लेटफर्माव जिखि केम्पआव थाया मानो जातीय स्वार्थखौ जोङो प्राधान्य होनानै प्रायोरिटी होनानै नैबे रिकमेंडेशनाव जाहाथे बर'नि आरो एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु जाहाथे क्षति जाया राजनीतिक भाबै जोंनि एसेम्बली जोंनि पार्लियामेन्ट सीटआव जाहाथे जोंहा माने राजनीतिक अधिकारा जाहाथे खर्ब जाया आरो जोंनि बिटिसि जिखिनि 6 शेड्यूलनि 30टा एमसिएलए समष्टि आरो जिखिनि जोंहा भिसिडिसि दङ आसामाव जेराव पन्चायत दङ अट'नमास काउन्सिल दङ 6 शेड्यूल काउन्सिल दङ माने एडुकेशनल इन्स्टिट्यूशनाव माने जि एडमिशननि बेलायाव रिक्रुटमेन्टनि बेलायाव जि बेलायावनो जाया मानो जाहाथे जोंनि दा जिखिनि ट्राइबेल फरायसा फरायसुलिफोर जोंनि फंबाय बिनानावमोन जिहेतु जों 40टा बोसोर आन्दोलनाव थाबाय दासो फरायनो सम मोनदों फरायनायनि धाराया दासो जागायहांदों बे समावनो जुदि जोंनियाव आरो 2 कोटि मानसिखौ जाबसिनोब्ला जों बोरै सारभाइभ जागोन बे खोथाखौ लानानै जों सावरायदों आरो सावरायनायाव बिथांमोनाबो बेखौ स्टेन्ड खालामनांगौ होननानै जों जिखिनि रायलायनाय समाव खोथाखौ बुंदों किन्तु नाथाय बयहाबो राजखान्थियारि कम्पालसन बबेबा नङा बबेबा लेभेलाव दङ आरो जाय कारनाव दिनै आसाम सरकारा बे बिल बे रिकमेंडेशनखौ लाबोनो नागिरदों बेबो राजखान्थियारि मेटार आरो बेखायनो राजखान्थियारि मेटारब्लाबो बे ओरैनो धेमालि गेलेजानाय मेटार नङा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लास्ट आवाराव सिसिटुआनि लेभेलाव आदित्य खाख्लारि सुकुमार बसुमतारी आरो जोंनि सिसिटुआनि जि मेम्बार्स अर्गेनाइजेशननि गेजेराव जोङो स्टेन्डखौ क्लियार खालामदों जिकुनु बिनिमयाव जों बेखौ अपोज खालामनांगौ हमथानांगौ जोंहा बिथांमोनजों गाज्रि मोननांगौ गैया बे दाबिग्रा हारिफोरजों ससियेलि कनफ्लिक्ट जानो गोनां गैया बिथांमोनाबो जोंखौ गाज्रि मोननो गोनां गैया कारन 10% जायगायाव 2 कोटिया फैयोब्ला थाखानाय 45 लाख जों 2.5 कोटि मानसिया जुदि बेयाव जायगा लायोब्ला 49.5 जि दिनैनि माने अनारेबल सुप्रिम कोर्टनि जि रिजार्वेशननि जि कोटा दङ आरो 50.5 जि माने आनरिजार्भ बा जेनेरेलनि थाखाय जि दङ जोङो बेयाव गासैबो जोङो बन्चित जानो थांगासिनो आरो बे खोथाखौ मिथिनानै माने आसाम सरकारखौ जोङो गुबुन गुबुन लेभेलजों जोङो नारसिनदों नाथाय आसाम सरकारा बेबायदि रिकमेंडेशन लाबोनो थाखाय बिथांमोना गासैबो बिथिंजों ब्लुप्रिन्ट खालामनानै खामानि मावगासिनो दङमोन आरो जोबथारनायाव लास्ट मोनसे जोंनि रिजर्ट हिसाबै जोबथारनाय मोनसे वेपन हिसाबै अस्त्र हिसाबै 26 तारिखआव जेला बेखौ केबिनेटआव लाबोनायनि सिगां गिबि मन्थ्रिनो 6 तारिख जुलाइ 2025 आव सोलोंथाइनि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि लानानै जोङो लक सेवा भवन आसामनि जनता भवनाव जों रायलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिआ बारग' एनडिएफबिआ बिनि उनाव बिसायख'थि फैदों गिबि मन्थ्रिया जों जेबो जगाजग खालायाखै अथच जोङो एकर्डनि थाखाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेशन आदार एडुकेशनल मेटारनि थाखाय बिथांनो जों लाइजाम हरदों किन्तु बे मास मोनबायाव बिथाङा जोंखौ बेबायदि स्पेस बा बेबायदि रायलायनायनि थाखाय बिसायख'थि थानायनि थाखाय बिथाङा स्कप होआखै किन्तु दाख्लैबावै जों उपाय गैयैयाव जिहेतु आसाम सरकारा बेखौ जोंखौ नारसिननायनि माने परिकल्पनायाव थांबाय लास्ट रिजर्ट हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि मेसेज हरनाय जादों आरो जेला मेसेज हरो जोबोद गोब्राब आरो जोबोद स्ट्रं जेला मेसेज हरो बिथाङा बे मेसेजखौ मोननानै जों टेलिफनिक जगाजग खालामदों आरो टेलिफनिक जगाजग खालामनायाव बिथांजों फुंबिलियावनो आर्गुमेन्ट जादों आरो बे आर्गुमेन्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्ट्रंलि बुंनाय जादों
जे कुनु कारनाव जोङो मोनद' हारिया एसटि जानायखौ जों लुबैया जों स्ट्रंलि अपोज खालामो बिथांमोना जोंखौ गाज्रि मोननायनि खोथा गैया नोंथाङा बबे फर्मुलाजों बबे परिकल्पनाजों बिथांमोननो मा अधिकार होयो ओबीसी आव रिजार्वेशन होथों ससियो इकोनॉमिक डेभलपमेन्ट होथों जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु बिथाङा बुंदों जे बे खोथाखौ गोलाव समनिफ्रायनो रायलायबाय थानाय जादोंमोन दिनै जोङो बेखौ लाबोनो बाध्य आरो बे खोथाखौ बुंदों जे नोंथांमोननिनो गोबां दैदेनगिरिफोरा बेखौ अपोज खालामा गोबां माखासे जायफोर दा सरकाराव दङ बे सरकाराव थानाय मानसिफोराथ' बिथांमोननो होनांगौ होननानैसो बुंदों होननानै बिथाङा जोंखौ बुंहरदों जे नोंथांमोना मानो आपत्ति खालामदों एबसुआ मा आपत्ति दङ एबसुआ मानो कारन नोंथांमोननि सरकाराव थानायानो बेखौ मदद होदों बा होनो थाखाय आपत्ति गैया होननानै बुंदों आरो बे खोथाखौ लानानै जोङो स्ट्रंलि अपोज खालामदों दा बाथ्राया जाहैबाय जे मरान मटक आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला मरान मटका सानजा आसामाव आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला क'क्राझार चिराङा बेयाव गोलैयो आरो दिनै क'क्राझार चिराङा आनडिभाइडेड गवालपारायाव एसटि प्लेनाव जुदि बियो दाजाब जायोब्ला जि रिकमेन्डेसन दङमोन बे दाजाब जायोब्ला अट'मेटिकेलि जोंनि राजनैतिक जोंनि जि आन्दोलननि बिनिमयाव 5000 शहीदनि बिनिमयाव जि मोननाय जि 6 शिड्युल आरो जोंनि जि आल्टिमेट सिमां बिनि जि मोनसे अस्तित्वआ मा जागोन बे खोथाखौ लानानै बिथांजों स्ट्रंलि आर्गुमेन्ट खालामनायनि उनाव जोबनायाव बिथाङा जोंनो मोनसे एसुरेन्स मोनसे कमिटमेन्ट होदों जोंथ' लार्जार सेक्सनाव बेखौ बादा होयो जोङो दिनैबो बादा होयो उनावबो बादा होगोन जोंनि अपोजआ स्टेन्डआ क्लियार बेयाव 1% दारि कमा हेरफेर गैया किन्तु खोथाया जाहैबाय जेराव जोंनि काउन्सिल जि मोनखानाय बर' आन्दोलन बड'लेण्ड आन्दोलननि अस्तित्वनि बिनिमयाव बड'फानि आन्दोलन बिएलटिनि आन्दोलन एनडिपिनि आन्दोलन एबसुनि आन्दोलनजों जि मोनखानाय बे राजनैतिक क्षमतायावबो जिहेतु एन्ट्रि मारिनो नागिरबाय एनक्ल'ज खालामनो नागिरबाय लास्ट रिजर्ट हिसाबै बेखौ रैखा होनाया जोंनि गुबै दायित्व बा माने अस्तित्वनि जि मोनसे जि प्रश्न फैबाय बे प्रश्नआव जोङो बेखौ गाबथाहैनानै बिथांखौ जों खावलायदों जे 6 शिड्युलनि सिद्धान्त डिसिसनखौ जों लागोन आरो जोंनो हगारनानै हो आरो बेखौ नोंथाङा बेयाव स्पेसियली जोंनो मोनसे कमिटमेन्ट होनांगौ जे 6 शिड्युलनि सिंनि आनडिभाइडेडआनो जा मायानो जा बेजों खोथा गैया बिनि थाखाय बर' आफादफोरा काउन्सिल सरकारा स्टेक हल्डारफ्रा रायलायनानै जोङो जोंनि बायदि डिसिसन लागोन आरो बे पार्टखौ नोंथाङा जोंनो हगारनानै हो नोंथाङा बेखौ एनक्ल'ज खालामनाङा बे खोथाखौ बिथांनो जोङो बुंनाय जादों आरो बे खोथाखौ बुंनायाव बिथाङा कमिटमेन्ट होदों एसुरेन्स होदों जे बिटिसि बिटिआर 6 शिड्युलखौ रैखा खालामनानै जोङो मा खालामनो हायो जोङो माने नायनोसै होननानै बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदों दा जोङो दिनै नुगोन जे आल्टिमेटलि बिथाङा जोंनि कमिटमेन्टखौ लाखिखो ना लाखियाखै लार्जार इन्टारेस्टआव लार्जार सेक्टराव जोंनि एसटि भेलियानो जा एसटि प्लेन हिलानो जा भारत नेशनेल लेभेलाव एसटिआ मोनसेयानो आरो दिनै मिनाया यूपीएससी आव मेडिकेल इंजिनियारिं बैंकिं रेलवे गासैबो नीट बा नोङो माने नोङो जि एडभान्स जि मेन्स गासैबो दिनै बिथांमोना बे कोटाखौ लायो बे लेभेलाव जोङो माने अलरेडि जों गैया जाखासिगोन मिनानि उनाव दिनै आहमा गासैबो दिगजों बिथांमोना डेभलप 600 बोसोर रायजो खुंनाय जे आहम बिथांमोना इडुकेसनेलि इकोनॉमिकली बिराद एडभान्स आरो दिनै मिनानि उनावनो आहमा कोटा लायोबा बर' मिसिं राभा देउरि आरो बाकी फिसा फिसौ जिखिनि जोंहा ट्राइबेल ग्रुप्सफोर दङ बिनि अस्तित्वआनो थाखानाय नङा नर्थ इस्टआवबो हेम्पार गोलैगोन अल इन्डिया लेभेलावबो बे हेम्पार गोलैगोन आरो नेशनेल लेभेलनि कोटाया मिना आरो आहमनियावनो गासिबो इडुकेसनेलि इकोनॉमिकली बिराद एडभान्स आरो दिनै मिनानि उनावनो आहमा कोटा लायोबा बर' मिसिं राभा देउरि आरो बाकी फिसा फिसौ जिखिनि जोंहा ट्राइबेल ग्रुप्सफोर दङ बिनि अस्तित्वआनो थाखानाय नङा नर्थ इस्टआवबो हेम्पार गोलैगोन अल इन्डिया लेभेलावबो बे हेम्पार गोलैगोन आरो नेशनेल लेभेलनि कोटाया मिना आरो आहमनियावनो गासिबो माने 7.5%आ बेयाव कब्जा जाहैगोन आसामनि बेलायाव भेलि खालामनो हानाय किन्तु अल इन्डिया लेभेलाव जोङो सेस जागोन आरो दिनै बे खोथाखौनो साननानै जोङो लार्जार इन्टारेस्टआव जोंनि प्रोटेक्शन प्रोटेस्टआ जेब्लाबो थागोन आरो जोंनि अस्तित्व जोंनि बिथा जोंनि मोनखानाय अस्तित्वखौ रैखा खालामनांगौनि दिनै कुइसन फैबाय आरो बेखायनो मोनसे लक्ष्मण रेखा जोङो बोनो थाखाय जों खावलायनाय जादों आरो बिथाङा बे कमिटमेन्टखौ लाखिना लाखिया जोङो नुगोन किन्तु जोंनि सोमावसारनाय जोंनि आन्दोलना खेबनैल' जादों आरो जाबावगोन आन्दोलनखौ जोङो कुनु बिनिमयाव दोनथ'नाय नङा आरो CC2 लेभेलाव सावरायगोन दिनै बर' माहारियारि आफादफोरजों रायलायगोन आल्टिमेट सिद्धान्तआ
लक्ष्मण रेखा बनायनि उनाव काउन्सिल सरकारनियाव निर्भर खालायगोन आरो बेबो साननो गोनां बिथांमोना अलरेडि 2016 आव बेखौ एनअसि हरखानानै दोनदों आरो गोदानै बुंबावदों जे जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै आं खावलायगोन काउन्सिलखौ जायफोरा नेतृत्व होदों दैदेनदों जाय काउन्सिलनि मुरब्बी बिथांमोनाबो रिथिंकिं खालामनांगौ बिथांमोनाबो बे खोथाखौ सानफिननांगौ आरो गिबि मन्त्रि आसाम सरकार आसामनि ग्रुप अफ मिनिस्टार गासै ट्राइबेल एमएलएस आरो मन्त्रिस बिथांमोनखौबो आं खावलायदों बे जि रिकमेन्डेसन बेखौ उइथड्र खालामनाय बेखौ रिभिउ खालामनाय बेखौ गोदानै माने नायफिननायनि थाखाय डिसिसना फैनांगौ दिनैनि एसेम्ब्लियाव दिनैनि विधान सभायाव बिनि थाखाय स्ट्रं अपोज खालामनांगौ आं बेखिनिखौ खावलायबाय बाखि बाथ्राखौ जोङो दिनै आफादफोरजों माहारियारि गौथुमफोरजों जों दिनै रायलायगोन बर'नि आफादफोरजों बिनि उनाव आरो मोनाबिलियाव सिसिटवानि गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोङो गासै सिसिटवानि स्टेक होल्डार माने मेम्बार अर्गानाइजेशनफ्रा जों सावरायगोन बिनि उनाव जोङो आल्टिमेट थांखिखौ जों लागोन जे जोंनि उननि जि परिकल्पना जोंनि जि बे जि रिकमेन्डेशननि सायाव जोंनि अस्तित्वनि जि क्राइसिसनि समाव जोङो मा मावलांगोन बे खोथाखौ जोङो रायजो राजानो जों फोरमायगोन गोजोन्थों।